네, दिननि भिडिअ मैगं मैद्रु संनायनि लाफा मैद्रु नै थाव होनोसै केराहि गुदुं जाखाबाय लाफा मैद्रु सामब्रामखौ एसे होनोसै र' दायो हाइजें आरि होगोन हाइजें फानलु देना होगोन दायो सामब्रामखौ होग्रोबाय दै दायो होनोसै सामब्रामा जाबाय लाफा मैद्रु हाइजें होगोन फानलु होगोन दुन्दिया मस्ला होगोन गोथाव जागोन बारा होनोसै दसे खोबना दोनसै देरथों दसे लासै खालामो बोखारनानै नायबाय मैद्रुआ আজি लाफा साग बनाइছোঁ लाफा मैद्रु आदा दिलु और जलुकिया दिलु और जितिया हम तितिया धनिया पाता दिम या धनिया पाता बासि लैसु हाइजें होबाय दसे खोबना होबावनोसै र' नै दुन्दियाखौबो हाखाना लानोसै मैद्रुआ जाबाय दा दैया रानबाय दै होनोसै लाफा मैद्रु दै होनोसै खोबथ'नोसै दसे दसे खोबना होनोसै दायो मैद्रुआ जाबाय हायखांसै मैद्रुआ जाबाय नै मैद्रुआ जाबाय दायो बेयाव हायखांबाय गोथाव जाबाय जाबाय मैद्रुआ दा मैद्रुखौ साराय नायनोसै गोथाव जादों हाइजें होनायखाय दुन्दिया होनायखाय गोथाव जादों मैद्रुआ लाफा मैद्रु जाबाय मैद्रुआ दे दिनै भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना नायबाय था बेलेग बेलेग खिथिलांबाय थागोन आरो उननि भिडिअआव बेलेग खिथिलांगोन दिनै भिडिअआ एसेनोसै खुलुमबाय।